Namaskar. BTC Ajang Bane này đây. Argo si hagrama महिलानि बिबनां नामा होननाय खोनादों आं बिथाङा हाग्रामा महिलानि मान मर्यादाखौ बहासिम लांखो मोनसे कुइसन जादों BTC Secretariat मोनसे मन्दिर बायदि बेयो बर'नि गोथां थैजों लुजानाय मोनसे मन्दिर बायदि बिनि मोखाङाव गां फैनानै जुदि सोरखौबा जोमोदि गादलायोबा बेयो बेसेबां हारिनि थाखाय एक्सेप्टेबल हाग्रामा महिलारि बिथां बर'ह चिफ BTC नि बिथाङाबोथ' मोनसे समाव BLT खौ दैदेनबोदोंमोन मुनमुन ब्रह्म बिथांजोनि बायदिब्ला हाग्रामा महिलारियाबो अग्रपन्थी नामा बिथाङा जेरैबायदि बिटिआरनि मानाव गेदेर EM रनजित बसुमतारी बिथांखौ अग्रपन्थी होननानै बुंदों बिथांनि बायदिब्ला होनबा गावनि बिगुमायाबोथ' अग्रपन्थी जानांगोन एसे दिनैनि तारिखाव आं दुखु मोनदों सासे बर' हिसाबै मानो बर' माहारियाव आइजोफोरखौ सानफ्रोमबो जोङो माइनाव बा लोखि होननानै सन्मान खालामो माइनाव माने जाय न'खराव माइनाव दङ न'खरा ग्रोम ग्रोम जायो धोन सम्पति गोनां जायो जोबोद मोजां आब्रुथि न'खरा सोलियो समाजा दैदेन जायो खिन्थु सासे हिनजावसाया जायनिखि बर'ह चिफ हाग्रामा महिलारिनि बिबनां नामा होननाय खोनादों आं बिथाङा हाग्रामा महिलारिनि मान मर्यादाखौ बहासिम लांखो मोनसे कुइसन जादों बर' माहारियाव जों सानफ्रोमबो आइजोफोरखौ लोखिजे होननानै सिबिबोदों बे सिबिबोनायाव बिथाङा बहाबा नङाबा बहाबा एसे गोसोम दागो फोननो नागिरदों नामा माखासे आइजोफोरखौ सन्देह खालामथावना खालामनो नागिरदों नामा बिदि मोनसे कुइसन जादों दिनै बे बाथ्राखौ रिफारेन्सआव बेनि थाखायनो आं लाबोनो गोनां जादों 5,000निख्रुइ बांसिन मानसिया जोंहा हारिनि थाखाय थैनो गोनां जादों बेनि उनावसो जोंहा मोनथाम मेकट जादों BSc BTC BTR BTC Secretariat मोनसे मन्दिर बायदि बेयो बर'नि गोथां थैजों लुजानाय मोनसे मन्दिर बायदि बिनि मोखाङाव गां फैनानै जुदि सोरखौबा जोमोदि गादलायोबा बेयो बेसेबां हारिनि थाखाय एक्सेप्टेबल सोरबा सोंहरदों आंनियाव जे बे मुनमुन ब्रह्म ना मा होनना बुङो बे आइजोआ बर' हारियाव बेसेबां कन्ट्रिबिउसन दङलै होननानै आं पार्सनेलि आंनि बैसोआ 32 बोसोर जाबाय दिनैसिमथ' आङो आंनि केरियाराव बिथाङा माबाफोर बा बिथांजोआ माबाफोर हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन दङ होननानै आं नुफेराखै दङब्ला बिथाङा बुंनांगौ हारिनि थाखाय मा मावदों मावाखै आरो जुदि मावदोंब्ला बिथांजोआ बेखिना नलेजआबो गैया नामा जाय BTC सेक्रेटारियेटनि मोखाङाव फैनानै सोरखौबा जुमुदि गादलानानै थांनाय बेराफारसेथिं सासे आइजोआ बिदि आखल आखु दिन्थिनाया बर' हारिनि थाखायनो बेसेबांबा लाजिथावना दिनै नोंथांमोना सांबादिक हिसाबै माखासे फुटिसा थागोन बैखालि बिथांनि जि जुमुदि गादलानाय गुबुनखौ बेखौ नायनानैसो लाजिनाय मोन्दों बर' हिसाबै लाजिनाय मोन्दों हाग्रामा महिलारि बिथांनि बिबनां जानायखायनो बिथाङा MCLA जादों होननानै माखासेया बुंदों डेट मिन्स BPFनि समाव 1 नाम्बार बाथ्राया नेपटिजम सोलिदोंमोन नामा बेराफारसेथिं हाग्रामा महिलारि बिथां बर'ह चिफ BTC नि बिथाङाबोथ' मोनसे समाव BLT खौ दैदेनबोदोंमोन मुनमुन ब्रह्म बिथांजोनि बायदिब्ला हाग्रामा महिलारियाबो अग्रपन्थी नामा बिथाङा जेरैबायदि बिटिआरनि मानाव गेदेर EM रनजित बसुमतारी बिथांखौ अग्रपन्थी होननानै बुंदों बिथांनि बायदिब्ला होनबा गावनि बिगुमायाबोथ' अग्रपन्थी जानांगोन बिथाङा जि स्टाइलाव बाथ्राखौ बुंदों जेरैबायदि दम्भालि मारिनानै जेरैबायदि इग'इस्टिक देखायनानै जेरैबायदि माने बेड एटिटिउडखौ लानानै बिथाङा बाथ्राखौ बुंदों बिथांनि मथेब्लाथ' 1 नाम्बार गावनि बिगुमायानो अग्रपन्थी मोनसे बाथ्राखौ आं दिनै सानदों सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभआ उग्रपन्थी आरो डेम'क्रेटिक सिस्टेमाव पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि जि सन्मान
बिखौबो मिथिया नामा आरो बेनो पर्बत जरानि थाखाय एसे दुखुनांथावना जादों बेराफारसेथिं बर' आइजोफोरनि जि सन्मानखौ जाबाय माइनाव जोंनि लोक्षिफोरनि सन्मानखौ जाबाय जोंनि बर' आइजोफोराथ' बिदि सोरखौबा जुमुदै गादलाया आच्छा सोरबा पार्सनेल बा सोरबा इन्डिभिजुवेलखौ जुमुदै गादलाबाय बेखौ बबेबा मोनसे लेभेलाव पार्सनेल जुद्ध होनानै नांलायनाय होननानै मानिना लायोबाबो बे BTC सेक्रेटारियेटआथ' बिथांनि बिफानि सम्पति नङा हाग्रामा महिलारि बिथांनि बिफानि सम्पति नङा बर'नि गोथां थैजों लुजानाय BTC सेक्रेटारियेट बिनि मोखाङाव जुमुदै गारनो सोर अधिकार होखो हाग्रामा महिलारिनि बिबनांबानो जि गोसो बेखौनो खालामनो हायो बर' जातिया मालाबाबो सैजो खालामा बेफोरबायदि बाथ्राखौ एसेबां गोलाव आन्दलन खालामनाय मोनसे जाति एसेबां सेक्रिफाइस गोनां मोनसे जातिया सोरबा मुनमुन ब्रह्मनि बिदि केरेक्टारखौ मालाबाबो निमाहा होनाय नङा जों बर' हिसाबै दुखु मोनदों राजनितिनि बाथ्राया आलादा राजनिति खालामदों नोंथांजोआ राजनिति खालाम बिदि होननानै BTC सेक्रेटारिनि मोखाङाव सोरखौबा जुमुदै मुजुद लागोन बेथ' गनायथावना जानो हाया जों बर' हिसाबै दुखु मोनदों आरो बिथाङा जेरैबायदि लेंगुवेजफोरखौ इउज खालामदों सोरबा अग्रमन्त्रि माबा माबि बिथाङाथ' गावनि बिगुमै हाग्रामा महिलारिखौनो बुंनाय जादों होमबा गासैबो BLTनि दैदेनगिरिफोरखौ दिनैनि तारिखआव बिथाङा अग्रमन्त्रि होनगोन नामा मोनसे एकर्ड खालामना लाबोनायनि उनावबो बानिजाथाव बर'नि दावहारु जोहोलावजो बिथांमोना दिनै BTR एकर्ड खालामनानै फैबाय दा बिथांमोनखौबो अग्रमन्त्रि होननानै बुंगोन नामा रायजो राजाया मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेमाव एज पार माने कनस्टिटिउसन बिथांखौ दिनै बिसायख'थियाव देरहानानै EM खालामदों बिथांखौबो जुदि अग्रमन्त्रि होननानै बुङोब्ला बिथांजोनि जि मेन्टेलिटि लेभेल अफ थिंकिंआ बेसेबां गाज्रि बेसेबां डार्टि माइन्डेड मानसि जागोन बेखौ बर' रायजो राजाफ्रानो मोनसे समाव बिजिरगोन आं खावलायनोसो नागिरदों बर' रायजो राजाफोरखौ बेफोरबायदि भाइरासफोरखौ एन्टि एलिमेन्ट्सफोरखौ लासै लासै बर' जातिनिफ्राय बिदाय होनांसिगौ हाग्रामा महिलारि बिथांनि दादागिरिनि थाखायनो बिथांनि बिबनांजोआबो जे ओरैबायदि माने बाथ्राखौ बुंनो हानाय जादोंमोन बेनिखायनो बिदाय होयोब्ला हाग्रामा महिलारि सोरबा बिनि बिबनांनो सोरबा बिनि कम्पेनिनो गासैखौबो बर' जातिनिफ्राय जोंनि समाजखान्थिनिफ्राय बिदाय होनांगौ आं बेखौसो खावलायदों थेंक इउ